क्लाबनिफ्राय गांसे बैसागु फालिजों बरायनो थाखायबो खावलायनाय थाबाय। जोबोर जोबोर धन्यबाद जों बरायनानै लाबाय। दा बिथांखौ बे थिलिखौ बेखेवनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। ममिका दङ बेयाव। माबाया मा होनो आइ बुलिम सेरजादा फट' खेबनांगौलायनो। दिनैल' नङा फैयै फैयै बियो 31 बोसोर जाफैबाय। टाउनाव खुंनाय गामियाव खुंनाय माखासे माने फाराग दङ नोंथाङा बयबो मिथिखागौ। दे दोनथ'नानै जाथोंसै। जागोन मम्मी दोनफिन दे ना इयावनो थागोन जों मोसानाय नायनोसै ने हारसिं थानांगौ नामा जोंहा दिनै जोंनि बे थामथि हाबाफारि जोबथा सान बैसागु फोरबो खुंनाय एबा खुंथाया। बेनिखायनो दिनैनि बे हाबाफारिखौ बे थिलिखौ बारदै सिख्ला मोसानाय थिलिखौ बेखेवनो थाखाय जोङो हाबाफारियाव होखानाय बायदियै जोङो आलासि हांख्रायदोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा जोंनि गेजेराव जाय बिथांखौ होदों। बेनि उनाव जोङो सोमखोर बर' बिथाङाबो सेरजा हुयो। बिथां गावनि सिनायथि लानो थाखाय खावलायनाय थाबाय। गोजोननाय। बेनि उनाव जोंहा अमर बर' बिथाङा सिफुं सुगोन गावनि सिनायथि लानो थाखाय खावलायहरनाय थाबाय। कुशल बर' बिथाङाबो सिफुं सुगोन गावनि सिनायथि लानो थाखाय खावलायनाय थाबाय। मिथिंगा बर' सिफुं सुगोन गावनि सिनायथि लानो थाखाय खावलायनाय थाबाय। हेंथा बसुमतारी खाम नोंथांखौबो गावनि सिनायथि लानो थाखाय खावलायनाय थाबाय। बेनि उनाव दं जोंहा जनक गयारी बिथाङाबो खाम बुगोन गावनि सिनायथि लानो थाखाय खावलायनाय थाबाय। बेनि उनाव दं जोंहा कबिराम केरकाटारी बिथाङाबो खाम फुगोन गावनि सिनायथि लानो थाखाय खावलायनाय थाबाय। बेखिनियानो बिथांमोननि दामजु दामगिरिफोरनि सिनायथिया एसेनोसै। दायो जोंहा फैगोन गामाखालि बैसागि सिख्ला मोसानाय बायदि
जादोंना सालथे लानाया जादोंना सालथे लानाया जादोंना लानाया जादोंना जायाखै जादों
बिथांखौ सिनायथि लानो थाखाय खावलायनाय जाबाय। आरो बिनि उनावहाय जोंनि गेजेराव सफैनो हादों उदालगुरिनि सासे मुंदांखा बिथाङानो जाहैबाय परिधर अजा। बिथाङा उदालगुरि कमार्स एबा बरिघन्टानि आफादगिरि, बिथांखौबो बरायनाय जाबाय। आरो बिनि उनाव जोंनि আপোনালোকে শিপিনে ভাজ খাই শিপিনে যাব পাৰে, এনেকুৱা এটা উদাৰ মন এটা আছে। সেয়েহে ভাবোঁ আমি এই মৰম চেনেহ खालामनानै जेब्लाबो आवगायलांबाय थानो थाखाय खावलायदों। बेनिखायनो साफ्रोमबो मोसागिरिफ्रा जाहाथे एंगारा मोसानायखौ आवगायलांबाय थायो बेखौ खावलायदों। दा बिदिब्ला जोङो बिथांनिसिम धन्यबाद थाबाय। आरो लोगोसे जोंहा जोंनि गेजेराव सासे आलासि दंफैयो। बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोनखौ खारला खारसि खालामालाबासिनो एसे सानै हयै सोलिलांगोन। बे अखाया जोंनि फोथायनाय हानाय नङा, रायजोफोरखौ सिगिदोंसो। बेनिखायनो हाखु दाखु खारलाबायाब्लासिनो सौथुनानै गोग्लैया दाजाथों आफादनिफ्राय खावलायहरनाय। बे समाव जोंहा आलासि बिबुंथि होनाय हाबाफारि जों बेयावनो लानाय जाथोंसै। गोजोन्थों। गासैखौबो खुलुमजोब्बाय। मोसाखावरि बिथांमोनखौ एसे उनाव थाहैनो थाखाय खावलायनाय थाबाय। एसे फायसयनानै गासैखौबो।